बिना गयारि माने आंथ' गंगार दाब्लिसो होननानै बुङो। एसे गंगार बायदि नुयो नालाय रायबाय थायो आंखौ गंगार दाब्लि होननायनि। तारमाने गंगारसोमोननोलै आब'आ। बै गंगारफोरजों बिसिना चिरां खाथि हाजो खाथियाव गंगारफ्रा सोरबा फिसा हिन्जावल' जोनोम जाबाय थानायखाय माबा मैगं खादायाव फोजावहरदों जाहैबाय दैजों। बेनिफ्राय सासे मानसिया ग्रोब मोननानै खांहैदों आरोखि। ओंखायनो दा गंगार बायदि गंगार दाब्लि होनना बुङो। दा बिथांजोंनो माखासे आइजोफोर दंफायो जिबायदि गिदिर गिदिर। बै ओंखाम जानाय जायगानिफ्राय आंखौ बाना लाबोनो नागिरदोंमोन। लासिं सिंला बाजाबायनोब्ला आंना बाजायाखैलां। आरो बेवहाय जोंनि माखासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। आरो बे मिटिंखौनो दैदेनदों जोंहा बै सिगांनि आगुनि बार'लाम्फा थियाटारनि एक्टर, बिथाङाबोथ' एक्ट्रिसखौ खावनानैसो लाबोदों ना मादोंनो। मा नाम मोनब्रा? हा? बिजय दैमारि। एक्ट्रिसखौनो खावना लाबोदोंनो। माहाजोना रायबाय थियाटार जोबसाब्रैयाव मा एक्ट्रिसखौ लांलाबायखोलै होननायाव गावआ बुंबाय आरो गावथ' थियाटाराव हाबनाय नालाय एसे माथो आलादा जायो। माहाजोन आंनो आरो फैसा सैसा नांलिया। फैसानि जायगायाव आङो एक्ट्रिसखौनो लाबोबाय। ओरै जालायबायनो। गावसो खोन्थादोलै दहाय। माने थियाटाराव हाबनाय मानसि नालाय रायलायनाया बेबायदि आरो। आंनो आरो थाइसेबो फैसा नांलिया माहाजोन बाबु। नोंगोना नोङा गावसो मिथिसिगौ आरो। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोननिसिमबो गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। आरो बे ओनसोलावनो जोंनि दावहारु जोहोलावफोर जि मुंख्लं जालांबाय, दा बिथांमोननि थाखायबो आङो गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय जाहाथे बिथांमोना सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। दा रायजो राजा नोंथांमोन, दा दहायनो बुंलांदों जोंनि आब'आ बे हिनजावफ्रासो बिराद बाहागो लायो गोबां मिथिंफ्राव। नंगौबो जों नुबोबाय थादोङो। खिन्थु आंनि बेलायाव तारमाने ओरैजाय होनोलै माने हिनजावफ्रा माबा फैलाखौसो नायनो फैयोनो। नोंथांमोनासो मानो फैदों मिथिला। ओइ फैलाखौ नुफेराखैहाय, मबाइलावनो नुबाय थायो, नायथारनांगोन होनना फैयो जाहैबाय। दा खाथिद्रायनिफ्राय नायबा हाथाय हारावराव नुयोआलै। नोंथांमोनासो खाथिथाराव दंलै। एसे गेजेरनिफ्राय नायबाथाय बिराद स्टाइल नुयोलै। बै उनथारनिफ्राय नायबाबो मा हाथायाल' ख्लाब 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 जोंहरो आरोखि। दा जायखिया गोबां जायगायाव बेबायदिनो हिनजावफ्रा फैलाखौ नुखांनानै बुङो आरोखि, आयै माथो फैलायालाय बिराद साइसथारहाय मोगथाङाव होनना। नोंथांमोनासो साइस नुदोंना नुवाखै? दा ओंखायनो मालाबा सानलायलाङो आं, बे फैलाया इसिबां साइसबालाय मानो दाबो हिनजाव मोनाखैब्रा होनना। हाबा जानो गोसो जाबायमोन आंबो। दा बे खनासे जायगायावनो गोबां रायजो राजाफ्रा ज' जाफैनो हादोङो। दा ओंखायनो मालाबा बिपिएफनि मानसिफ्रा ओरैजाय बुङो आरोखि, बै इउपिपिएलनि मिथिङाव फैला फैब्ला फैलाखौसो नायनो फैयोलै होननानै। दा ओंखायनो आं ओरैजाय होनना बुंनो लुबैदों जे फैलाखौल' जायफोरा नायनो होननानै फैदोंमोन, फैलाखौथ' नुबाय नालाय, फैला नायनो फैग्राफ्रा माने थांनो हासै आरोखि। थांदो फैला नायनो फैनायफ्रा। बाबुमोना मानो फैदोलै? मिथिं खोनासंनो फैदों ना फैला नायनो फैदों? नोंसोरथ' फैलाखौसो नायनो फैदोलै, थांदो। रावबो थाङाखै माथो ना? दा बेखायनो आं सानबाय बेवहाय गासैबो इउपिपिएलनि मानसि, इउपिपिएलखौ मोजां मोननानैनो फैदोङो, नोंथांमोननि बिजाथिखौ मोजां मोननानैनो फैदों। दा बेखायनो आङो नोंथांमोना जुदि बेबायदि मारब्ला, इउपिपिएलनिखौनो मोजां मोननानै बेवहाय ज' जाफैनो हादोंब्ला, इउपिपिएलनि जानानै खेबसे गोबारै आखाइ खबनानैसो थाखायसो आं खावलायबाय। ओइ उनथारनिया खबाखैलै, बै नानिया
फुटबलनिसो नामाब्रा बेलाय हमनानै हो खेबसे उननियाबो थिगानो दङ दा गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोनजों गुबुन गुबुन समाव जेला आङो लोगो मोनलायदोंमोन नोंथांमोनजों सासे एक्टर हिसाबैसो लोगो हमलायदोंमोन आरो नोंथांमोनाबो जेब्लानो आंखौ लोगो मोनदोंमोन बेबायदि माइक्र'फननि खाथियाव सावलुन बावलुन डायलग होनाय खोनादोंमोन एखमब्ला एखमब्ला मेथाइ रोजाबनायबो खोनादोंमोन खिन्थु दिनै नोंथांमोननि खाथियाव आङो सासे एक्टर महरै फैयाखै सासे राजखान्थिनि इउपिपिएलनि सासे बिबानगिरि महरैसो नोंथांमोननि खाथियाव फैदों आरो राजखान्थिनि सोमोन्दैसो खोथा रायलायनो होननानै फैदों रायजो राजा नोंथांमोन दा ओंखायनो बिपिएफनि खायसे खायसे मानसिफ्रा बुङो बै फैलायालाय एक्टर मानसियालाय मा राजखान्थियाव ओंखारलाबायदोंब्रा जेराव लोगो मोनो बेयावनो दामनांगौलै सालाखौ होननानै बुंदो आरो दा खोथाया जाहैबाय मा दिनैनि नैबे राजखान्थियाव फैलायाल' ओंखाराखै इउपिपिएलआव फैलायाल' ओंखाराखै इउपिपिएलनि जानानै जोंहा दा बुदां बुलब बै साम'ना मस्क' होननानै बुङो दा बिसोरबो ओंखारदों थाम्फै दांग्रायाबो ओंखारदों गोबां मेथाइ रोजाबगिरि दामगिरि गोबां महरगिरिफ्रानो इउपिपिएलनि जानानै ओंखारदों दा जोङो मानो ओंखारनो गोनां जादों जोङो बाध्य जादों ओंखारनो जों महरगिरिफ्राबो बै एक्टर एक्ट्रिस मेथाइ रोजाबगिरिफ्राबो दिनै मोनसे हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों जे 17 बोसोर बिपि बा बिटिसिआव सरकार सालायनानै 17 बोसोर सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टखौ सालायनानै बे 17 बोसोराव बिपिबा जोंनि हारिमुनि थाखाय आरो हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबोनाय बै आर्टिस्टफोरनि थाखाय महरगिरिफोरनि थाखाय मा मावबोखो मा मावबोदिया दिनै जोंबो हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों आरो हिसाब खिथाब दाजाब दानख' खालामनानै जों दिनै नुनो मोनबाय बे 17 बोसोराव बिपिएफआ बिटिसिआव सरकार सालायनानै सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टखौ लानानै सरकार सालायनानै दिनै बिथांमोना जोंनि हारिमुखौ फेहेरनांगौ डेभेलप खालामनांगौ जोंनि महरगिरिफोरनो थांनानै थानायनि राहा होनांगौनि थाखाय बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै जायनि थाखाय जों नुबाय दिनै जोंनि गेजेराव जोंनि बर'नि गुबै हारिमु बागुरुम्बा मोसानाय खेराइ मोसानाय बागुरुम्बा मोसाग्रा खेराइ मोसाग्रा खाम दामग्रा सिफुं सुग्रा जों दिनैनि दिनाव नागिरनानै मोनलिया मानोथो मोसाबाय थानो मानोथो दामबाय थानो जुदि बेखौ दामनानै ब्लाउस गांसेनिबो जुदि दाम मोनाबा खाम दामनानै सिफुं सुनानै सानसेनिबो जुदि हाजिरा मोनाब्ला नङा होमब्ला दा जायनि थाखाय जोंनिफ्राय बेफोरो गोमालांनो हमगासिनो दं दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ बुंबोबाय थादोंमोन जों हारिमुनि मानसिफ्रा बिथांमोनखौ खावलायबोबाय थादोंमोन जे जोंनि हारिमुखौ हमथानानै लाखिनो गोनांब्ला बै बागुरुम्बा मोसाग्रा खाम दामग्रा सिफुं सेरजा दामग्राफ्रा बेखौ दामनानैनो मोसानानैनो थांनानै थानायनि राहाखौ मोननांगोन दा बेखायनो सरकारनिफ्राय माखासे पलिसि लानांगोन होननानै जोङो बिटिसि सरकारखौ खावलायबोबाय थादोंमोन आरो जों सिनेमा बानायग्रा मानसिफ्राबो बुंबोबाय थादोंमोन जे सिनेमा बानायखांनानै जोंहा सिनेमा दिन्थिनो जायगायानो गैया दा गतिके जोंहा सिनेमा डिपार्टमेन्ट दं हिसाबै बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो बिटिसि ओनसोलाव 50टानिफ्राय 60टा जोंनो सिनेमा हल बानायनानै होनांगौ होननानै जों खावलायबोबाय थादोंमोन खिन्थु बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखिसै जेबो पलिसि लायाखिसै दा बेखायनो जोङो हारिमुनि मानसिफ्रा बे सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ बे बिपिएफआलाय माथो खालाममारदों होननानै जोङो आरटिआइ होदों आरटिआइ खालामनानै जों नायदों 2015 सननिफ्राय 2020 सन तारमाने थांनाय 5 बोसोरनि खिनिखौल' जों नायदों माथो खालाममारदों बिथांमोना बेफोर फैसाखौलाय होननानै दा आरटिआइ खालामनायनि उनावहाय जों माखासे रिपर्टखौ मोननो हाबाय जोंनियाव गोलावथार लिस्ट दङ दा बे लिस्टफोरखौ जों नायबाय ओरैबायदि लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बे सिनेमानि फैसाखौ सोरबा इएमनि पिए सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि पिए नोंथांमोननि गरेस्वरनि जायगानिनो बिथाङासो गावनि हिनजावनि नामाव
सिनेमा दिहुननायनि मुङाव 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख खनबासो फैसा दिहुननानै जाबाय। बेनि उनाव गोलाव लिस्ट दङ। बेफोरखौ नायबावबाय जोङो सोर सोर बिसोरलाय 10 लाख 12 लाख 8 लाख 9 लाख थाखा सिनेमानि नामाव फैसा दिहुनग्राफ्रालाय होननानै जों बे लिस्टखौबो नायबाय। रावखौबो सिनायनो हाया, रावबो सिनेमा बानायग्रा नङा, रावबो आर्टिस्ट नङा, मोसाग्रा नङा, मेथाइ खनग्रा नङा। जों मोजाङै नागिर जेब्ला नायबिजिरनानै नायबाय, बिनि उनाव नुबाय जोङो सोरबा BPFनि लिडार, सोरबा BPFनि लिडारनि बाय बाहागि फिसाला, सोरबा PAनि बाय बाहागि, सोरबा EMनि बाय बाहागि, गावसोरजों गावसोर गोजा